कार्बि आंलं जिल्लानि आबुं बोसोनगिरि लक्ष्मीबाई खाख्लारिया गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ आयेन दानो आरो फेग्रा मुवा जौखौ बन्द खालामनो खावलायदों। हावराघाट थिनालियाव ओनसोलारि आबोबनि हाबाफारियाव मैया शुक्रबाराव खुंनाय दुलाराय बर' महिला कल्याण परिषदनि जौनिसानिफ्राय उदां खालामनाय मेलायाव बाहागो लानानै दुलाराय बर' महिला कल्याण परिषदनि जौनिसानिफ्राय उदां खालामनाय मेलाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आयेन आफादाव आयेन दानायनि गेजेरजों जौखौ बन्द खालामनो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। आसामाव जौनि लाइसेन्स होनायनि जाहोनाव गोबां लाइमोनफोरा मटर साइकेलनि जाब्रथायाव सम गैयाजासे जिउ खोमानांबाय आरो जौजों गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानांबाय। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि जौनि लाइसेन्स होनानै जौनि गलाफोरनिफ्राय खाजोना खांनायनि गुबुन राहा महरै दावबायारि ओनसोलफोरनि जौगाथायनि गेजेरजों गोबां बिबांनि खाजोना खांनायनि राहा दं। मख'नो गोनांदि 4 एप्रिलनि बे सानखालि गासैबो खामानिफ्रा मावफुंजागोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। दिनै 4 एप्रिल जौ होबथा सान दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दिनैनि दिनाव जोंनि आसाम नाङैनो बे सानखौ फालिदों। मानो होनब्ला जुमाया जोंनि हारिनि सायाव गाज्रि रोखोमै गोहोम गोलैदों। बेनिखायनो दिनै आबोब अल बड' उइमेन वेलफेयार फेडारेसन जोनोम जानायनि दिननिफ्रायनो जों बे सानखौ फालिबोदों। फालिबोब्लाबो जों माखासे माबायाव जाफुंसारनो हायाखै। दिनै कार्बि आंलं जिल्ला बर' आइजो अनसाय आफादा हावराघाट तिनिआलि दख'रानि सिङाव मोनसे दिनैनि साननि जौ होबथा साननि गेवलां मेल लादों। बे गेवलां मेलाव दिनै जों गासै आइजोफोरखौ लानानै जुमाया जे गाज्रि जुमायनि बेरेखायै जों माखासे रायजो राजानो बाथ्राफोरखौ बुंदों जे जुमायखौ लोङोबा जुमायखौ बाराद्राय बाहायोबा मा जायो, मा खहा जायो देहानि, न'खरनि, संसारनि आरो जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि देरबोनाय गथ' गथायफ्रा जोबोद गाज्रि लामा थिं थांगासिनो दङ। जों जुमाय बाहायनायखौ बांसिन नुगासिनो दङ जोंनि इयुन जोलै गथ'फोराव आरो बे जुमायनि थाखायनो बहुद गथ'फोरा एक्सिडेन्ट जानानैबो जाब्रथाय जानानै थैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोंनि न'खरनि जायफ्रा गाहेला हौवाफ्राबो बहुद जुमाय बाहायनानै जोंनि आइजोफोरा गोबाङानो रान्दि जानायखौ जों नुनो मोन्दों। बेफोरबादि जों गाज्रि माबाखौ नुनानै दिनै जों बोसोरै फालिबाय थानाय जौ होबथा सानखौ जों जाफुंसार होनो थाखाय दिनै बे हावराघाट तिनिआलि दख'रायाव फैनानै जों मेलखौ खुंनाय जादों। बे समावनो आं दिनै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं खावलायनो नागिरो जे बिथाङानो गासैबो हाजोबो जे बे जौखौ खमायनो बा जोंनि इयुन जोलैखौ जुमायनिफ्राय बारग'होनो थाखाय बा जों मोजां लामायाव जोंनि इयुन जोलैफोरा मोजां जाथों होननानै जों मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायनाय थाबाय जे जों नुनो मोन्दों जे जुमायनिफ्राय बहुद बिथाङा सरकारा टेक्स मोनबाय थायो। जों बेखौबो मिथियो। बिथाङा जुमायखौ हरनि 2टासिम बेखौ सालायनो बा दखानफोरखौ खुला लाखिनो पारमिसन होदों। नाथाय बेबो जोंनि थाखाय सन्तुष्ट नङा। जों बेयाव इसिबां सम हरनि 2टासिम समखौ होनानै गोलाव समखौ गोबां जुमाय लोंग्राफोरा बेयाव बाहागो लायो, लोङो, ओरैयो। बेनिखाय बेबादि टेक्सफोरखौ गुबुन राहायैबो जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जे गुबुन बिथिंनिफ्रायबो बे टेक्सफोरखौ माबानो हायो। खिन्थु जुमायनि खेथ्रआव एसे जों माबानायखौ मोजां मोनाखै। बन्द खालामनो आयेन बिथाङा दाना होनांगौ। जेरै उन्दै बैसोआव हाबा लानाय, बैसो जायियावनो हाबा लानाय गथ'फोरनि थाखाय जेरैबायदि आयेन बानायनो हादोंब्ला बे जुमायखौ होबथानायनि राहाखौबो बिथाङा लानांगौ। जों बेखौ लायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन।
আজি সদৌ বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদৰ মানে মদ নিবাৰণ দিৱস আমি ইয়াত কাৰ্বি আংলং জিলা হৈ হাওৰাঘাট তিনিআলি আঞ্চলিকত এখন মুকলি সভা লৈছোঁ। এই মুকলি সভাত মানে বহু মহিলাই অংশগ্ৰহণ কৰি আমাক সহায় কৰিছে আৰু এতিয়া আমি দেখিছোঁ যিটো গোটেই অসমতে মানে মদৰ যিটো ব্যৱহাৰ সেইটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। উঠি অহা ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত মানে বহুত ধ্বংস হৈ গৈছে আৰু এনেকৈ কিছুমানৰ মানে গিৰিয়েকবিলাক মৰি মদ খাই খাই মানে বিধৱা হ'ব লগা হৈছে। সেইকাৰণে আজি আমি এই মিটিঙৰ যোগেদি সভাৰ যোগেদি আমি অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক অনুৰোধ কৰোঁ যে মদৰ ব্যৱহাৰটো কমাব লাগে বা মদ আমাৰ মতে কমিব লাগে, বন্ধ কৰা আইন বনাব লাগে। যিহেতু তেখেতে এনেকৈ বাল্যবিবাহবিলাক যেনেকৈ আইন বনাই যিটো বন্ধ কৰিছে, বন্ধ কৰিব পাৰিছে, ঠিক তেনেধৰণে মদ নিবাৰণ দিৱস মদটো যিটো বেছি প্ৰচলন হৈছে সেইটো আইন বনাই দিব লাগে। আৰু মদৰ পৰা যিটো মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই টেক্স পাই আছে তাৰ বিকল্প হিচাপে আৰু বহুত ধৰণৰ ল'ব পাৰে, যেনে পৰ্যটন বিভাগত কাৰ্বি আংলং বা অসমত গোটেই অসমতে তেনেকৈ পৰ্যটন বিভাগত তেনেকৈ টেক্স কালেকশ্যন কৰিব পৰা ব্যৱস্থা আছে। এইবিলাক উন্নত ধৰণৰ কৰি লৈ তেওঁলোকে এইবিলাকক কৰিব পাৰে। আৰু আজি আমি বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদৰ কাৰ্বি আংলং জিলাৰ হৈ মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক এইটোকে আহ্বান কৰিলোঁ।